हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव गिबियावनो बयखौबो बराय लाग्रोबाय सनाफोर। फैदोलाय आंनि गोदान मोनसे भिडिअ। दिनै आंजों लोगोसे चेनेलाव जायनाखि गोदानै फैनाय चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय आरो लाइक कमेन्ट हरदो लोगोफोर, आरो मोजां मोनथारदोंबा शेयार खालामना होबानो जाबाय। थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे भिडिअखौ स्टार्ट खालामबाय। आं लोगोफोर न'निफ्रायनो ओंखारलांनाय। दिनै आं बहा थांनो नागिरदों सनाफोर, थौबाय थादो भिडिअआव आंजों लोगोसे। दायो थांबाय थाबानो नुगोन। हाजिरा होस्लायस्लाय न'आवनो खोबाय लोगोफोर, माथो खालामनो। आरो नै हाजिराफ्रा, नैबे आलु हाजिरा मावफैदों, हरै बैया दंफांनि, बैया लामानि हाजिराजोब, न' लुग्रा, आलु बुरग्रा हाजिरा। आलु बुरहैसै, बैयावनो थांगोन जोङो आलु बुरनो, हाजिरा बुरनो। नांगोल बोबाय थानाय। उफाय गैया लोगोफोर, माथो खालामबाय थानो। आरो थाखा फैसाखौथ' नों थाइसेबाबो थाइबाबो खामायनानै जानो सोलोंनांगोन ना। दा स्टार्टिंआवनो आङो आलु हाजिरानिफ्राय मावजेनसै। दिनै थांबाय थानोसै, नायलांबाय थादो लोगोफोर। लाल साह लोंखा थांनोसै। बरिया लाल साहायाबो। मावमारनांगौ लोगोफोर, मावबा मोनजायोबो मोनलोङोबो। नै टाइम पास माथो खालामनो हानाय। फिसाजोखौथ' हगार हरखांबाय स्कुलाव। दायो नै खामानि मावनोसै, टाइम जासान्दि। दा 12थासो जाबा थांनोसैलाय, संनोसै खावनोसैलाय। जेराव थांगासिनो आङो लोगोफोर, दायो आलु बुरनो टाइम पास खालामफैबाय। दादायाबो हरोना आलुखौ आङो जानो, ओंखायनो दादानिसिम आलुबो, दादानि आलु थिलियाव आलु बुरनो फैबाय आङो। बेसारा बेबो हरो, बिबानो जानो होनबानो हरो, माना खालामफेरा। आलुआनो जा जियानो जा, जेखि खेथियानो मावा मानो जों लाङो नालाय, अन्नायनि गेजेरजों सहाय होनो फैदों। आरो हाजिरा नङा लोगोफोर, आं ओरैसो होनदों। आलुआ बुरखांबायहाय लोगोफोर, नै बेसेबांबा बुरजा आलु बुरबाय आङो, बस्था बस्था बिराद बुरबाय आं। नैबेखौ बुरफैजोबगोन, नैबेखौ, नैबे सानजानिखौहाय। बिराद मावो लोगोफोर आङो, मावथिथार मावथिथार। सान्दुङावनो नुवाखै माबायदि मावफैदां। एसे एनै ओरैनो न'आव थास्लायस्लाय मावफैबाय आरो लोगोफोर, माथो खालामनो। आरो अनलायनायनि गेजेरजों ओरैनो थास्लायस्लाय होननानै मावफैबाय। नै जोब्बाय, जों साब्रै बुरदों। दायो ओंखाम ओंख्रि संनो थांसैलाय, टाइम जालायबाय। नै खामफ्लायबो मोनबाय, खामफ्लायबो बानायहोबाय आं गंनै लोगोफोर। ओरैनो न' बानायगासिनो दं नालाय जोंहा, जाब जुब फोसाबनानै दा खामफ्लाय बानायना लाना फैबाय। नै आं दायो नै थांनोसै जोङो संनाय खावनाय, टाइमफ्राबो जालायबायना लोगोफोर। थांनोसैलाय संनोसैलाय, नानियाबो दंबाय नालाय, थांग्रोनोसै आं। दायो न'आव थांबाय थानोसै। बयबो सापर्ट खालामलांदो सनाफोर, भिडिअखौ बयबो जोबजासे नायबानो जाबाय। सिगांनि बायदिनो बयखौबो अनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। भिडिअखौ आं एसेयाव फोजोबथ'नोसै। बयनिसिमबो आरो गोदान भिडिअजों लोगोसे थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर। बाय बाय।